दिपेन बरुवा गोख्रों बाथ्रा बुंनांगौ सोरबा आबसुनि गेदेरमा सारमोना गोख्रों बुंनांगौ जाहाथे उननि समाव बेफोरबायदि दाङाबाजिखौ लानानै गावजों गाव जाहाथे दावराव दावसि दाजाथों। इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाक्सानिफ्राय हेलिकप्टारजों फैगासिनो दङ। दसे उनावनो बिथाङा बेवहाय बाफैगोन आरो नोंथां অহা বছৰ পিটিচি ইলেকশ্যন আছে যোৱাবাৰ আপোনাৰ যিটো ইলেকশ্যন আছে তাতে শ্ৰীমন্ত শেখৰে আকৌ এবাৰ মোদী চৰকাৰ বুলি খানটো খাইছে গতিকে আপুনি এইবাৰ হেৰি কৰিব লাগে আমাৰ আকৌ এবাৰ হাগ্ৰামা চৰকাৰ এনেকা খান গাব লাগে আপোনাক এইটো মই চান্স দিছে গম পাইছে না নাই दिपेन बर' सारा मानो बुंनो हायाखै आबसुनि गेदेरमा सारमोना मानो बुंनो हायाखै आबसु थासान्दियाव मोननै दोलोआ मानो गावजों गाव सोरनिबा न'आव थांनानै आक्रमण जायगायाव सोर दंमोन आरो अबे अर्गानाइजेसन मानसिफोर दंमोन बेखौ नुजानाय जाबाय दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगाय हानाय नङा एमएलए जानानै हारिखौ सिबिगोन ना बेफोरबायदि गाज्रि खामानियाव मुखुब थाबाय थागोन मा घन्टा खालामनो नोंलाय पावार दं आंनाव पावार माबालाय सार बै एमएलए नि बाथ्राखौसो लाना फैदोंमोन जोङो खेंख्रा एमएलए नि बाथ्राखौ सार नोंथांमोना जोंनि मानसिफोरा आक्रमण खालायदों नोंथांमोना मालाबाबो खोन्थानो हाया भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय नुखाबाय भिडिअनि फुटेजाव सोरबाफोर जुदि आबसुनि सोरबाफोर आखाइ दङबा सोरबाफोर बिपिएफ पार्टिनि न' थांनानै गाग्लोबनाय बेफोराव सोरबाफोर जुदि आबसुनि गेदेरमा सोरबा आबसुनि सोरबाफोर दङब्ला दिपेन बरुवा रोखा खालायनांगौ आबसुनि गेदेरमा सारमोना रोखा खालायनांगौ भिडिअनि फुटेजाव सोरबाफोर जुदि आबसुनि सोरबाफोर दङब्ला ससियेल मिडियाजों दिपेन बरुवा गोख्रों आबसुनि गेदेरमा सारमोना गोख्रों बिबुंथि लाखिनांगौ जायफोर बेबायदि जाथाय मावदों जायफोर सोरखौबा गाग्लोबदों बिथांमोना थाबैनो साजा मोननांगौ जिखुनु जाया पार्टियाव थाया मानो बेबायदि जाथाय खालायग्रा बिथांमोना साजा मोननांगौ दिपेन बर' सारा गोख्रोङै ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ बुंनांगौ आबसुनि गेदेरमा सारमोना बुंनांगौ सोरबाफोर जुदि आबसुनि साफा सानै जुदि दङबा बिथांमोनखौ आबसुनिफ्राय आउट खालायनांगौ आरो बिथांमोना साजा मोननांगौ जिखुनु जाया पार्टियाव थाया मानो जायफोर बेबायदि जाथाय खालामग्रा सोरबाफोर बिपिएफ पार्टिनि न'आव थांनानै गाग्लोबग्रा बिथांमोना थाबैनो साजाखौ मोननांगौ जितु হৈ আছে আমাৰ একদম এটা এনেকুৱা লাগে তাৰমানে কি কৈ আছে কি কোৱা নাই সব কাট মাৰা মাৰি এনেকুৱা হৈ যায় কোনোবাই কৈছে মিকুৰী কোনাই কৈছে বান্দৰ এইবিলাক বস্তুটো হ'ব নাপায় কিন্তু ডাঙৰ মানুহজনে একচুয়ালি হেমন্ত ছাৰৰ বিশেষকৈ এনেকুৱা শব্দ মুখৰ হ'ব নাপায় বুলি মই ভাবো এবাৰ আকৌ বিপিএফৰ চৰকাৰ বিটিজি আহিবনে আহিব 100% শিওর नोङो जाय बाइक दाम गोसानि लानायखौ गोसोथोदों बे सेंग्राया फिफाखौ दमहोनाय फिफाया हा फाननाय हा बन्द होनानै बायना होनायसो मिथिबाय हाग्ला गारमाग्लाव गोथै दाबो सिखा नामा नोंलाय साना 8 9 जालायलांबाय दाबो सिरि मोनाखै नामा बिलाय कम्पानियाव खामानि मावनो थांनायाबा मानो फैखोलाय दा फाफिया फैयाबानो जाबायमोन ना हारसिं थागौमोन आङो मा जाम्बाफोरबायदि सोबालायबाय दं नोंसोरलाय गावजों गावलाय बै कख्लाबारि बाय इलेक्शननि खोथाखौ नोंसोर मिथिया बै मन्टु गोलाव फैला बिजु आरो अनिप फैसा रानगासिनो जाम्बाफोर थाङा मानो रानि बेल'सैमोन नै रायजोफोर नै आंहा लाबोबाय थफ्लासे मानि जोंनोबो इसे हरदोब्रा बेयाव नोंसिनि लिस्ट गैया बेयाव लिस्ट दंखायो आं बिसोरनो रानना हैनांगोन माबार थां रानबाय दं फैसा नङा नोंथां आसा बुन्दा होननानै बुं हामा नोंथां बेफोरखौ बुंथारनाङा मा हामालै आंखौ दिनैनिफ्राय आसा बुन्दा होन आसानि उल्था आथोना आसा बुन्दा नंगौना नङा दोनथ' दोनथां बेफोर उनाव जागोन थांनो थां खामानियाव थांनो दोनथां मा हे पार्टनारा बिदि जायो माबायदि सेक्रेट खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ ओइ थेबगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना साननैसो सिगां बिपिएफ पार्टिनि सायाव गाग्लोबनाय सोरबाफोर जुदि आबसुनि सोरबा आखाइ दङबा बे जाथायाव जुदि आबसुनि सोरबा दङबा दिपेन बरुवा
सोरबा आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियाआव मानो बुंनो हायाखै रायजो राजाफोरनि मेगननि नोजोराव भिडिअ सिसि केमेरानि फुटेजाव जुदि सोरबाफोरा आबसुनि सोरबा दङबा साजाखौ मोननांगोन आबसुनिफ्राय आउट जानांगोन बुंनो हायाखै मानो दिपेन बर' सारा मानो बुंनो हायाखै आबसुनि गेदेरमा सारमोना मानो बुंनो हायाखै आबसु थासान्दियाव मोननै दोलोआ मानो गावजों गाव सोरनिबा न'आव थांनानै आक्रमण बहाबा थांनानै सोरबा बिपिएफ पार्टिनि सोरखौबा गाग्लोबनाय बेबायदि जाथायाव आबसुनि सोरबा दङबा थाबैनो रायजो राजाफोरनि गेजेराव दिपेन बर' सारनि खुगाजों आबसुनि गेदेरमा सारमोननि खुगाजों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना साजा मोननांगोन नाथाय जों दिनै नुदों दिपेन बर' साराबो सिरि सोरबा आबसुनि गेदेरमा सारमोनाबो सिरि मा जादों इलेक्शन टाइमाव मोननै दोलोआ मालाबाबो गावजों गाव दाङाबाजि जानो मोना होननानै सोरबा दिपेन बर' साराबो बुङाखै सोरबा आबसुनि गेदेरमा सारमोनाबो बुङाखै नाथाय आबसुनि सोरबाफोर आखाइ दं होननानै ससियेल मिडियाआव खोनाबाय थानाया जुदि नंगौबा सोरबाफोर जुदि आबसुनि सोरबाफोर जुदि आखाइ दङबा थाबैनो साजा होनांगौ जायखि जाया पार्टियाव थाया मानो बेबायदि जाथाय खालायग्राखौ थाबैनो साजा होनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद मुगैथाव आं खावलायो बर' हिसाबै दिपेन बर' सारा मानो सिरि आबसुनि गेदेरमा सारमोना मानो सिरि जायफोर बेबायदि सोरखौबा गाग्लोबदों सोरनिबा न'आव थांनानै बेबायदि जाथाय खामानि मावदों बेफोरनि सायाव दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनांगौ सोरबा आबसुनि गेदेरमा सारमोना गोख्रों बुंनांगौ जाहाथे उननि समाव बेफोरबायदि दाङाबाजिखौ लानानै गावजों गाव जाहाथे दावराव दावसि दाजाथों मिनिनानै थैबाय बिसोरो दा गाबनानै थैनो रागा जोंनानै थैनो ना मिनिनानै थैनो जोङो मा खालामबाय दिनैनि नैबायदि स्टेजखौ लानानै फैबाय जों जानानै लोंनायल' थाबाय थायोब्ला फरायनाय खामानि मावनाय जा सेस जागोन बेखायनो मा खालामबाय लेखा गोरोंफ्रा बुद्धि खालामनानै नै दानि नैबे स्टेजआव लानानै फैबाय स्टेजआव लाना फैनानै गामिनि रायजो खाथि खालानि रायजोफोर बिथोरखौ बुजायबाय बुजायनानै दिनैनि मानसिफोरा एसे एसे फोसाबनो खाबु मोनबाय जेरावहाय जों जानानै लोंनानै थायोमोन दिनै नुबाय नोंथांमोननि गामियाव सासेबो जुमाय फेनाय गैया सप्तासे थांबाय सप्तासे थांनायावबो न'खरसेबो जानानै लोंनानै दोलानायखौ जों नुवाखै नाथाय बै समाव ओरैबायदि दोलानाय नुयोमोन बैसागोआव जोंनि मेगनजोंनो बुलायाबानो जाया सासेसो दोलाखागोनानो सासेसो मेडिकेलाव लांखागोनानो सासे सानै आथिं बायथारगोनानो नाथाय दिनैनि दिनाव सासेबो आथिं बायनाय नुला बुलायनाय नुला गोबां फोसाब जाबाय दा बेखायनो दिनैनि गोरा लाइमोनफ्रा बेखौ बुजिनांसिगौ बेनिफ्राय दिनै गोरों गोराफोरा सानबाय जों रंजानानै बाजानायल' मा जानो बेजोंनो जोङो फरायसुला फरायसुलिफोरखौ एसे खन्थाइ रायथाइयाव राफोद खालामनांसिगोन होननानै गामिनिफोरा मा खालामबाय खन्थाइ रायथाइ सुंद' सल' फरायनाय बादायलायनाय होबाय खेलायाव जौगानांगोन होननानै गामिनि बोराय बुरै गासिनोबो खेलानि बादायलायनाय होबाय सोरनि फिसा नों आंखौ सिनायाखै आं दन अख्रानि फिसाला दन राखेब हाब बेटा नोंखौ सिनायनो नों आंखौ सिनाय मोनाखै आंखौ सिनाय मोनाखै नोमफानो ट्राकै ट्राकै गुलि हरग्रा सोरलै आंसो बेटा आंनिफ्रायसो नोंसा नोमफाया गुलि लाङो आंखौसो उल्था बुंबावदों हे आइ गथ' नों ओरै फै জনাইছে আপোনাক হেল্ল' নমস্কাৰ ছাৰ নমস্কাৰ কুমাৰ ভৱেশ নেকি হয় ছাৰ আপোনাৰ বিষয়ে বহুত শুনিছে মই মোৰ এখেতে মোক ক'লে যে আপোনাৰ নম্বৰটো আছে গতিকে ফোন এটা লগাই দিবৰ কাৰণে কৈছে হয় ছাৰ খুব ভাল লাগিল ছাৰ গতিকে মই বিশেষ এটা কাৰণৰ কাৰণে ফোন কৰিছে আপোনাক আপুনিতো ভাতৰি চাই চাগে আমাৰ অহা বছৰ ভিটিচি ইলেকশ্যন আছে যোৱাবাৰ আপোনাৰ যিটো ইলেকশ্যন আছে তাতে শ্ৰীমন্ত শেখৰে আকৌ এবাৰ মোদী চৰকাৰ বুলি খানটো খাইছে গতিকে আপুনি এইবাৰ হেৰি কৰিব লাগে আমাৰ আকৌ এবাৰ হাগ্ৰামা চৰকাৰ এনেকা গান গাব লাগে আপোনাক এইটো মই চান্স দিছে গম পাইছে নে নাই ছাৰ এইটো কেতিয়া হ'ব ছাৰ অহা বছৰ আপোনাৰ মাৰ্চ মানত হ'ব পাৰে ইলেকশ্যনটো
অহা মাৰ্চ গতিকে আপুনি খানটো খাব লাগে আখো এফাৰ হাগ্ৰামা চৰকাৰ বুলি আৰু ছাৰ এইটো আপুনি এজনক ক'লে হ'ল মই আলোচনা কৰি ছাৰ গানটো কি সুৰত গাব লাগে ছাৰ এইটো মই ঠিক কৰিম আৰু নহ'লে নাযাবা সুৰতে গাই দিম ভাল লাগিব নাযাবাটো বিৰাট কমন হৈ গৈছে গম পাই নাই আপুনি হয় হয় মই ভাবি ৰাখিছে মই এটা সুৰটো ভাবি ৰাখিছে মনত মানে মই এটা কি কয় সেইটো মোৰ পৰা এটা সুৰ ভাবি ৰাখিছে আখো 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 এফাৰ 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 হাগ্ৰামা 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 চৰকাৰ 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 এনেকুৱা হ'ব লাগে বুলি মই ভাবিছে আপুনি কি কয় হয় ছাৰ ভাল হ'ব ছাৰ একদম ভাল হ'ব লাগিব আপোনাৰ ওপৰত দায়িত্ব কিন্তু যেনেকে শ্ৰীমন্ত শেখৰে হেৰি কৰিছে এইবাৰ ইমান ফেমাছ হৈ গৈছে তেখেতৰ গানটো বাচ্চাৰ পৰা পুৰা মানুহ গোটেইবিলাকে গান গাইছে তেনেকে মই ভাবো আপুনি এই গানটো ফেমাছ কৰিব লাগিব কিন্তু আপোনাৰ দায়িত্ব দিছো দেই মইতো ছাৰ আৰু ঠিক আছে ছাৰ মই নিশ্চয় কৰিম ছাৰ আপুনি কৈছে এতিয়া আৰু ছাৰ এটা কথা মোক লিৰিক্সটো মানে অলপ আগতীয়াকে পালে তেতিয়া মই আপুনি খোকৰাজা আহিব নে নাই খোকৰাজা মই আপোনাক লিৰিক্স পঠাই দিম গম পাইছে নে নাই আৰু দুই এটা বড়ো ভাষা থাকিব মাজত আপুনি বড়ো জানে নে নাই নাই ছাৰ মই বড়ো গান গাইছো আজিলৈকে কিন্তু আপোনাক মই বড়ো গান গোৱা শুনা নাই কিন্তু জুবিনে ইমান বড়ো গান নহয় ছাৰ গাইছো মই আগতে বহুত বড়ো গান গাইছো ছাৰ মইতো আজিলৈ শুনা নাই ক'ত গ'ল বড়ো গান খাইছে নেকি নাই আগতে দুই এটা গাইছিলো ছাৰ পুৰণি গীত ইউটিউবত পাই যাব গাইছো সঁচা কৈছে নে মিছা কৈছে চাব লাগিব মই গাইছো ছাৰ গাইছো গাই শুনালে ভাল হ'ব একবাৰ আপুনি গাই শুনাব নেকি যে আখো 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 এফাৰ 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 হাংঘামা হাংঘামা হাগ্ৰামা চৰকাৰ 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 এনেকে একবাৰ গাই শুনাব নেকি ভাল লাগি যাব মই আচ্ছা কি আছে আকৌ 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 আখো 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 এফাৰ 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 হাগ্ৰামা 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 চৰকাৰ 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 আৰু ফলটি কৰিব দে মোৰ এতিয়া ফ্লাইটৰ টাইম আছে অলপমান হেৰি কৰিব আপুনি এইটো সুৰত যাব নে ছাৰ নে এতিয়া আপুনি কোৱা সুৰত যাব অলপমান আপুনিতো বড়ো গান গোৱা বুলি কৈছেতো অকমান যদি বড়ো টিউন এটা থাকে বিৰাট ভাল লাগিব VTC ইলেকশ্যনটো বড়ো টিউন লাগিব নহয় ছাৰ মই কথা এটা কওঁ মই মানে বস্তুখিনি পালে মই অকমান ভাবি কিনে মই ইমান ভাল লগা কৰিলো ছাৰ অলপমান মই লিৰিক্সটো অকমান আগতে পালে মই আপোনাক মই কমপ্লিট কৰি আপোনাক মই কথা হৈছে মোৰ যিটো PS তেওঁ জুবিনৰ লগত কথা পাতিছে আৰু ফাপনৰ লগত কথা পাতিছে আপোনাক তেওঁলোকে একবাৰ খাই শুনাইছে কিন্তু আপুনি যদি অলপমান খাই শুনাই দিয়ে যদি অন্তৰ জয় হৈ যায় মই আপোনাকে ভাবিছো আৰু কুমাৰ ভৱেশটো আমি তেতিয়াৰ পৰা সুধি কিমান পুৰণা আপুনি গম পাইছে নে নাই এইটো আপোনাৰ কি গান আছিলে এই বসুমতাৰী কি গান আছিলে ঠিক আছে একবাৰ খাই দিলে হ'ল আচ্ছা আচ্ছা আখো আখো এবাৰ কি আছে এবাৰ ছাৰ মোক কৈ দিয়ক ছাৰ প্লিজ আখো আখো এফাৰ এফাৰ হাগ্ৰামা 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 চৰকাৰ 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 আখো আখো এবাৰ এবাৰ হাগ্ৰামা হাগ্ৰামা চৰকাৰ সুৰটো বেলেগ